Baca director babu जों गाखोफानो मोनदों मालाबा फिल्म गानो मोनोलाय खोमा ओरैबायदि मोजां दिनै भाग्यआ गुमामोन ना गुमा ब्लगमोन ना गुमा ब्लग जोङो बैसागु फांसनावहाय थांगासिनो दङ गुमा ब्लगआ बानायगासिनो दं आरोखि जायाखिसै ना सेटिं खालामना लाग्रोबा नाय गुमा ब्लगजों खुंजानाय बैसागु फोरबोआवहाय जोङो थांनो आगान सुरदों आरोखि ओमफ्राय नै लामायावहाय बेमारा गाज्रिखा नालाय फटक लानो लुगैलायबाय आखला गाज्रिखाना ब्लेक एन्ड व्हाइट सोंबा बेमारसो जाबावबाय नै फटक लानो ओंखारलायबाय नै साल बागानावहाय दा माबा लख्रा ओंखारदेराबानो जाबाय माथो खालामनो ना लोगोफोर खुगानो बिदिनोखासैबा ना खोमोन गैयि लख्राबावसोनो बेबा माबायदिहाय Nangangni sanamay na habarang ini kamay mau ini pungse pun nay kung mana tu kan sangke iya Basago bayar kay kamahom bay Choki bu day day tala Choki bu nay tala kamahom bayar kay kamahom bay Thôi chị bơ nằm lại thần lá thôi chị bơ thành thần lá nâng chị phía này không được không chưa bắt khi nào nâng chị phía này không mà nằm xuống thành gì vậy Jangan masuk. Tang Laila, Laila. Tidak berkomunikasi serantan dia. Dah beda. Oh, ya, tu. Dan. Kesejeng danasal, kesejeng.
साबसिन बेखौ बासिनाय जादों नाथाय जोङो बासिनायाव माखासे जोंहा नियम दं जाय नियमजों जों थांनो गोनां जादों जायखौ जोङो जिरायनायनि सिगां फोरमायदों ताल मुद्रा एक्सप्रेसन कस्ट्युमेन्ट मेकआप सिनक्रोनाइजेसन बे मोनबा आयदाखौ लानानै जोङो पइन्टखौहाय होदोंमोन दा जोङो नियम बायदियै जों सेलेक्सन खालामदों जास्ट रंजानायनि मुङावनो जोङो बेखौ नियमजों थांनानै मोसानायखौ सेलेक्सन खालामदों बेनिखायनो जाय बिथांमोना दिनै बे मोसानायाव हानजा मोसानाय एबा सिंगेल मोसानायाव जाय बिथांमोना दिनै नैबे बान्थाखौ मोननो हागोन बिथांमोनखौ आं गिबियावनो रोजा रोजा साबायखर जासिगोन आरो फैबाय थानाय समाव बिथांमोना जाहाथे बेबायदिनो जोंनि जायगानिफ्राय गुबुन दाबसे जायगायाव मोसाहैनानै जोंनि ओनसोलनि गाव गावनि मुंखौ लाखिनो हायो बे बोर सारस्रिनायखौ आं दिनै बिजिरगिरि हिसाबै बिथांमोननिसिम बोर सारस्रिनाय थाबाय आरो लोगोसे जाय बिथांमोनहा दिनैहाय बे मोसानायावहाय बे बान्थाखौ मोननो हायाखै एबा देरहानो हायाखै दा बिथांमोनहा निराशा जानो नाङा बिथांमोनहा फैबाय थानाय समावहाय गावनि एक्सपिरियेन्सखौ लानानै जोङो मोसानाय बादायनायाव जोङो मा माखौ खेल खालामनांगौ बेफोरखौ थि खालामनानै जाहाथे फैबाय थानाय समाव बादायनायाव बिथांमोनहा बादायो बेखौ गुरैयै खावलायनाय थाबाय जोङो सेलेक्सन खालामनायाव बिराद खस्थ' मोनदों खिन्थु मोनसे ओरैबायदि गोरलै जोंनो सुबिदा होदों मोसागिरि बिथांमोनहा जे बिथांमोनहा गानसे दोनखौनो बिराद बुरजा ग्रुपआ मोसादों जायनि फलाव जोङो बासिनायाव एसे गोरलैबो मोनदों खिन्थु बिथांमोनहा जुदि डिफारेन्स जुदि गानखौ मोसायोमोनब्ला जोंनि थाखाय बेयो बिराद गोब्राबसिन जागौमोन मानो होनोबा बिथांमोनहा दोंसे गानखौ मोसादों दोंसे गानाव सोरनिबा एक्सप्रेसना मोजांबा तालावहाय एसे बेथाल जाहैदों तालाव मोजांबा एक्सप्रेसनाव एसे बेथाल जाहैदों दा बिनि थाखाय जोंनाव एसे गोरलैबो जादों अभारअल पारफरमेन्स बेफोरखौ नायनानै दा जोबोर मोजाङैनो मोसादों बिथांमोनहा फार्स्ट प्राइज मोननाय Oke, hatta beri marok.